हाय लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथिनि गाथानि सावगारियाव थुनानै हो मानोना आंनि लेटेस्ट भिडिअ आपलोड खालामोब्ला नोंथाङा बे खौरांखौ बयनिख्रुइबो सिगां मोनगोन। अब्ला फ्रेंड्स फैदो जोङो नायना लानि जों माबोरैहाय जोंनि यूट्यूबनि गासैबो साबस्क्राइबारफोरखौ जों माबोरै चेक खालामनाय जायो बेखौ नायना लानि। तो फ्रेंड्स नोंथाङा नोंथांनि यूट्यूब चेनेलनि साबस्क्राइबारफोरखौ गासैखौबो नायनो थाखाय नोंथाङा गुगल क्रोम ब्राउजाराव थांनो नांगोन। ओके बेनि उनाव नोंथाङा मा खालामनांगोन मोनसे खामानि मावग्रोना लानांगोन बे जाबाय नैबे फोथा मोनथामाव थुनानै नोंथांनि जितु मडखौ भिउ मडखौ नोंथाङा डेस्कटप साइड मड खालामना लाग्रोनो नांगोन। ओके बेनि उनाव नोंथाङा नैबे यूट्यूब होननाय अपशनाव थुनानै होगोन नोंथाङा। ओके थुनाय लोगो लोगोनो मा जागोन बे जाबाय यूट्यूबनि मोनसे पेजआ बेबायदिहाय गेंगोन। दानिया नोंथाङा मा खालामनांगोन दानिया नाय नोंथाङा मोनसे खामानि मावनो नांगोन। नोंथाङा नैबे आंनि नैबे पेजनि नैबे आगदाथिंजाय नै गोजौ खनायाव नोंथाङा मा नुनो मोनदों आंनि चेनेलनि आइकन नुनो मोनदों। ओके तो नोंथाङा जुदि गिबि खेबनि थाखाय गुगल क्रोम ब्राउजारखौ बाहायदों अब्ला नोंथाङा गिबियावनो नैबेवहाय नोंथांनि यूट्यूब चेनेलजों लोब्बा थानाय एकाउन्टखौ बेवहाय होनानै बेवहाय लगइन खालामनो नांग्रोगोन। अब्लासो नोंथांना बेबायदि चेनेल आइकन फैगोन। ओके जेथे आं बेवहाय लगइन जाखादों नालाय बेबायदि आंनिया डाइरेक्ट फैदों। ओके दानिया मोनसे खोथाबाव नोंथाङा बेबायदिहाय गुगल क्रोम ब्राउजाराव बेबायदि लगइन खालामनो हागोन जेब्ला नोंथांनि गुगल क्रोमाव मोनसे एक्सटेनसना बेवहाय नोंथांनिया मा जायो डाउनलड जाना थायोब्ला बे एक्सटेनसननि मुङा जाहैबाय यूट्यूब क्रिएटर स्टूडियो होननाय मोनसे मा दङ एक्सटेनसन दङ। बे एक्सटेनसनखौ जोङो जोंनि गुगल क्रोम ब्राउजाराव जों बेखौ डाउनलड खालामग्रोना लाग्रोनांगो। अब्ला नोंथाङा बे डाउनलड खालामग्रोना लाबानो जाबाय। ओके अब्ला दानिया जों मा खालामगोन दानिया जों नैबे जोंनि चेनेल आइकनाव जों थुनानै होगोन। जेब्ला चेनेल आइकनाव थुनानै होगोन अब्ला नोंथांनाव बेबायदिहाय माखासे अपशन नुनो मोनगोन। दानिया बे अपशनफोरनि मादाव नोंथाङा नैबे क्रिएटर स्टूडियो अपशनाव थुनानै होगोन। ओके अब्ला क्रिएटर स्टूडियो थुनाय लोगो लोगोनो जोंनिया मा ओंखारबाय जोंनिया बेबायदिहाय मोनसे गुबुन मोनसे पेज ओंखारबाय। बे पेजाव नोंथाङा मा नुनो मोनदों बे पेजाव नोंथाङा नैबे आगसिथिंजाय खायसे अपशनफोर नुनो मोनदों। ओके तो बे अपशनफोरनि मादाव नोंथाङा नैबे कम्युनिटिज होननाय अपशनाव थुनानै होगोन। जेब्ला थुनानै होगोन अब्ला नोंथाङा गुबुन मोनसे पेजाव मोनहैबोगोन। ओके अब्ला नोंथाङा गुबुन मोनसे पेजाव मोनहैबाय। ओके दानिया नायदो कम्युनिटी टेब्सनि सिङाव नोंथांनियाव बेबायदिहाय मोनब्रै अपशनफोर दङ। तो बै मोनब्रै अपशनफोरनि मादाव नोंथाङा नैबे साबस्क्राइबार होननाय अपशनाव थुनानै होगोन। तो साबस्क्राइबाराव अब्ला नोंथाङा थुनानै होबाय। थुनाय लोगो लोगोनो नोंथांनाव मा जागोन नोंथांनि चेनेलनि साबस्क्राइबारा बेवहाय नुजागोन। अब्ला नुनो मोनदों नोंथाङा नैबे साबस्क्राइबार आंनिया बेसेबां दं 1178। ओके दानिया नोंथांनियाव बेवहाय अनलि बेवहाय आंना मस्ट रिसेन्ट डेट मिन्स बावैसो साबस्क्राइब खालामदों न बावैसो साबस्क्राइब खालामनाया बेयाव ओंखारो। नाथाय नोंथाङा जुदि गासैखौबो नायनो लुगैबा नोंथाङा मा खालामगोन नैबे लड मर होनाय अपशनाव थुनानै होब्लानो जाबाय। अब्ला बेबायदिहाय आङो लड मराव थुनानै होगोन। होनाय लोगो लोगोनो मा नुनो मोनखो नुदोंना नोंथाङा अब्ला नोंथाङा नुनो मोनबाय बेवहाय मा साबस्क्राइबारफोर आंनिया नुजाबाय। नाथाय खनसे लागै देन बेयाव माखासे नुजाया। नोंथाङा जुदि गासैखौबो नायनो लुगैमारोब्ला अब्ला एगेन लड मराव नोंथाङा थुलांबाय था अब्लानिया मा जागोन बेबायदिहाय नोंथांनिया ओंखारलांबाय थागोन। अके तो होनब्ला नोंथांनिया गासै जेसेबां साबस्क्राइबार दङ आं गासैबो साबस्क्राइबार जेरै 1178 गासैखौबो आं बेवहाय नायजोबनो हायो। तो अब्ला आसा खालामो नोंथाङा आंनि बे भिडिअखौ नायनानै बुजि मोनबाय जे जोङो माबोरैहाय जोंनि यूट्यूब चेनेलनि साबस्क्राइबारफोरखौ गासैबो साबस्क्राइबारफोरखौ जों माबोरैहाय नायनाय जायो। तो बे भिडिअखौ बानायनो थाखाय जोंनिनो सासे फ्रेन्ड्स लोगो बिथाङा सोंहरदोंमोन। तो बेनिसिम साबायखर थाबाय भिडिअखौ बेबायदि भिडिअ बानायनो होननानै रिक्वेस्ट खालामनायनि थाखाय। तो फ्रेन्ड्स इयुनावबो नोंथाङा जुदि आंखौ माबा मोनसे भिडिअ बानायजानो लुगैयोब्ला अब्ला नोंथाङा आंखौ मेसेजाव रिक्वेस्ट खालामहरनो हायो अब्लानो आं नोंथांनो बै भिडिअखौ बानायगोन। अब्ला थैंक यू सो मच फॉर वाचिंग माय वीडियो। सो होप टू सी यू इन माय नेक्स्ट वीडियो। तो टिल देन गुड बाय हैव ए नाइस डे। हेल टू बोडो कम्युनिटी।